Hai guys, नै जोङो दायो आबु सानसुलिनि सेलनाव थांनो ओंखारदों आरोना। ओरैबायदि मोजां आबु सानसुलिनि सेलन आरोना। दिनै आं फार्स्ट टाइम थांनो नागिरदों आरोना बिनि गोदान माबाया सेलनाव। नै बिसोरबो थांगोन। नै आंनि गुलुं मुलाबो थांगोन। Đây मोनफैबाय आबु सानसुलिनि दुखानाव। नैबेयाव आबु सानसुलिया गावनि नेल्स एक्सटेनसन खालामबाय दंमोन आरोना। ओमफ्राय बेयाव थाब लोगो मोनहैनाय जोङो। गावहा एक्सपिरियेन्स दंखायो नालाय माबा मा होनो खामगासिनोमोन आरो लगायना लागासिनोमोन। बेनिफ्राय जास्ट ओरैनो जिरायनाय टाइमावहा खालामदों आरो जेबो रेडि गैया। बेनिसाय मोजां टेबोलाव खामो आरो बिसोरो। ओमफ्राय दा जिरायनाय टाइमावहाय ओरैनो गावहा रोंखायो नालाय एक्सपिरियेन्स दंखायो नालाय बेखौ बनायना लादोंमोन आरो। ओमफ्राय नैबे नेल्स गोजा आरोना आसुगुर गोजा। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो। नै बेफोरो कालार लगायनानै दोनखाजोब्बाय बिसोरनो। ओमफ्राय गोसोबायदि आरोना बबे कालारखौ नांगौ क्लाइन्टफोरनो होनो हासिगोन आरो। नोंथांमोना लाइक मोजां मोनोबा लाइक खालामथारदे। नै फिसाजोआबो आंनिया पेडिकिउरनि थाखाय वाइटिं। बेबो जोंना कास्टमारसो मामा। जों दायो पार्लारनिफ्राय आबु सानसुलिनि सेलननिफ्राय आबु सानसुलिनि न'आवनो जों फैगासिनो आरोना। फैफिनबाय दायो आबु सानसुलि मोनहानि न'आव। चिकू चलो हम जा रहे हैं। इधर देखो। हाय नहीं देखते। टीवी नहीं दे मामा। टीवी नहीं दे नोङो ए बस भारी हो गया बोल के बच्चा पकड़ने आ रहा है। मामा डांस करो। नै जोङो दायो न'आव फैफिनबाय रुमाव थांगासिनो। फैदो। आबु सानसुलिनि गारि नै मालायसो मोजां ना आबुनि गारिया मालाय। जालाय माला बायनो मोनगोन दे। देखो गोदान बनायदों नै। नै दायो जों फैगासिनो।